इसोरानो नोंथांजों लोगोसे दङब्ला सोर दङ नोंथांनि जेंनाखौ हालेलुया इसोरा बाखनाय जाथों। गिबियावनो इसोरखौ जोबनो गैयै हामबायनो आरो बे भिडिअखौ नायगिरि नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जेंबासि आसा खालामो नोंथांमोन गासैबो इसोरनि अननायाव मोजाङै दं होननानै आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव। ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर फैदिनि जोङो इसोरनि गोथार बोसोनखौ जोङो नायैनि सिगां जोङो इसोरनियाव जोङो आरज गाबनि आरोबाव इसोरा बे समखौ होनायनि थाखाय फै जोङो आरज गाबनि। गोथां ओनसोलाव प्रभु आफा नोंखौ हामबायनो नोङो बे सम आरो खाबुखौ होनायनि थाखाय दिनै प्रभु आफा आंनिनो बिदा फंबाय बिब' बिनानाव दिनै गोबांथार प्रभु आफा इसोर लामा आन्दायनानै दङ। प्रभु आफा नोङो बुंखानाय बायदि जायनो नोंनि मुङाव बिगोन नोङो बिसोरनि बिनायखौ खोनासंगोन प्रभु आफा दिनै गासैबो नोंनि इच्छा बायदिसो दिनै जोंनि इच्छा प्लान्स बायदि नङा प्रभु आफा हामबायनो बे समाव नोङो जों बयजोंबो लोगोसे थानायनि थाखाय आरो बे सम आरो खाबुखौ होनायनि थाखाय प्रभु आफा आंनिनो बिदा फंबाय बिब' बिनानाव नोङो बयजोंबो नोङो रायज्लायदो बयनिबो गासैबो गेलेर बिबानखौ नोङो बान्दो प्रभु आफा बिसोरनि गासैबो दुखु दाहाफोरखौ नोङो गोजान खालामदो। आङो नोंनिनो मुङाव गथायनानै बिबाय नासरात प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव गथायनानै बियो आमीन। इसोरा बाखनाय जाथों। बेदिनो जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो नायनि दिनै इसोरा नोंथां आरो आंजों मा रायज्लायनो नागिरदों जोङो नायनि गितफोरनि 55:22 बेयाव बुंदों नोङो फोरबोनो गावनि बिबानखौ गथायदो बेनो नोंखौ हमथागोन बियो जेब्लायबो धोरोमियाफोरखौ सोमाव जाहोनाय नङा। जिसुनि मुङै जाथों आमीन। बेसेबां मोजां इसोरनि बोसोनखौ जोङो फरायनानै जोङो मोनथिबाय दिनै नोंथाङा नोंथांनि गासैबो जे समायसा गासैबो जे दुखुफोरखौ नोंथाङा फोरबोनियाव नोंथाङा गथायदो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर नोंथाङा गोबांथार बेफोरबायदिनो साननानै दङ जानो हागौ जे आंनि सायाव गोबांथार गेलेर बिबान दङ बे गेलेर बिबानखौ आङो बाननांगौ होननानै ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथाङा फोरबोनि सायाव नोंथांनि गेलेर बिबानखौ नोंथाङा गथायदो नोंथारगौनो दिनै नोंथाङा गासैबो गेलेर बिबानखौ नोंथाङा फोरबोनियाव नोंथाङा होयोब्ला नोंथारगौनो बियो बानस'गोन ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर मानोना दिनै नोंथां आरो आंखौ दिनै फोरबोआ बियो बेसेबां बियो जोंखौ अनो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर आरो दिनै फोरबोआ नोंथांखौ बुंबाय बियो नोंथांखौ बियो हमथागोन आरो नोंथांखौ बियो माब्लाबाबो सोमाव जाहोनाय नङा। इसोरानो नोंथांजों दङब्ला दिनै नोंथाङा माखौ गिबावदों दिनै नोंथांजों इसोरा नोंथारगौनो लोगोसे थाफ्लायगोन। आङो बेखौनो बुंनानै फोजोबबाय जिसुनि मुङै आमीन। नोंथांमोन गासैखौबो इसोरा बोर होथों। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब लाइक शेयार खालामनानै होदो आरो नोंथांमोननियाव माबाफोर रिक्वेस्टफोर दङब्ला कमेन्ट बक्सआव हरनो हागोन बा नोंथाङा मेसेज खालामनो हागोन। नोंथांमोन गासैखौबो उननि भिडिअ लोगो मोनलायसिगोन आरो बे समसिम बाय।